खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव फिर खनसेबाव आङो बे भिडिअखौ लाबोबावनाय जाबावबाय जे दिनै जोङो फेसबुकफ्राव, दिनै जोंनि ग्रुपफ्राव, जोंनि इउटुबारफ्रा दिनै जिफोरबायदि माखासे कुइसनफोर सोंलायबाय थादों एबा जों नुनो मोन्दों जे बिपिएफआथ' मोनसे हान्जा, पलिटिकेल हान्जा, आरो इउपिपिएलआबो मोनसे पलिटिकेल हान्जा, आरो पलिटिकेल हान्जा हिसाबै बिसोरो केम्पेइन खालामगोन, बिसोरहा राइट दं, नाथाय आबसुआलाय बेयावलाय मानोथो ओंखारफानांगौ? गोबाङा बेफोरबायदि कुइसन सोंदों। आरो आङो बिनि सिगां जि मोनसे भिडिअ हगारदोंमोन, बे भिडिअआवबो गोबांथार सुबुङा आंनाव माखासे कुइसनफोर सोंदों आरोना, जे प्रमद बर'आ थाखा थगायनानै जाग्रा, थगायसुला बायदि बायदि आंनाव बुंहरदों। आङो बिनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। जेब्ला आसाम एकर्ड जादों 1985 मायथाइनि 15 आगस्टआव जेब्ला आसाम एकर्ड जादोंमोन, बै आसाम एकर्डखौ सोर बानायनायमोन? दे लोगोफोर नोंथांमोनानो बुं। नंगौ, नोंथांमोना मिथिगौ आरो आंबो मिथिगौ, अब्लाबो आं नोंथांमोननो बुंगोन। बै आसाम एकर्डखौ 1985 मायथाइनि 15 आगस्टआव अल आसाम स्टुडेन्ट इउनियनजों लोगोसे सोरमोन? आसाम गण परिषदआ लोगो नांनानै बै आसाम एकर्डखौ खालामदोंमोन। आरो बिथांमोना बयबो अल आसाम स्टुडेन्ट इउनियना लोगो लानानै मोनसे आन्दलन खालामनानै सोमावसारनानै बिथांमोना आसाम गण परिषदखौ देरहाहोनानै बै समनि प्रेसिडेन्ट प्रफुल्ल महन्तखौ बिथांमोना चिफ मिनिस्टार खालामदोंमोन। नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ। बेथ' बे सिगांनि, आं बेखौ दोनथ'बाय। बिनि उनाव दिनै आं जुदि बुंनो थाङो, जोंनि दानि सोलिबाय थानाय आसामनि चिफ मिनिस्टार मिस्टार सर्बानन्द सन'वाल, बिथाङा जेब्ला चिफ मिनिस्टार जायो, बै चिफ मिनिस्टार जानाय समाव, बै मायथाइयाव नोंथांमोना गोसोआव दंना गैया? बेखौ सोर चिफ मिनिस्टार खालामनाय? बै समाव अल आसाम स्टुडेन्ट इउनियना गासैबो लोगो नांनानै बिजेपिखौ देरहाहोदोंमोन। आरो बिथांमोना बुंदोंमोन जे जोंनो सोलायनाय नांगौ, परिबर्तन नांगौ। आरो बिनिखाय बिथांमोना बेखौ चिफ मिनिस्टार खालामदोंमोन। आरो बिथाङाबो सासे सोरमोन? सासे अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि मेम्बारमोन। आरो लोगोसे दिनैनि समनि बयनिख्रुइबो गोहोगोरा, बयजोंबो मिथिजानाय हेमन्त बिश्व शर्मा, बिथाङालाय सोरमोन? बिथाङाबो मोनसे समनि कटन कलेजनि जिएसमोन। आरो दिनै बिथाङा आसामनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन केबिनेट मन्त्रि होननानै जोङो मिथिनो मोन्दों। लोगोफोर, आङो दिनै नोंथांमोनखौ बेखौ बुंगोन। आरो जेब्ला 2003आव बिटिसि एकर्ड जायो, बे बिटिसि एकर्डखौ सोर खालामनाय? हाग्रामा महिलारि। बेखौथ' नोंथांमोना मिथिखागोन, मानोना नोंथांमोननि लिडार जिहेतु। नाथाय हाग्रामा महिलारिया जेब्ला बेखौ एकर्ड खालामदों, एकर्ड खालामैनि सिगां बिथाङालाय सोरमोन? बेबो सासे बिग्रायारि हान्जामोन, नंना नङा? बिनि उनावसो बिथाङा सारेन्डार खालामनानै बे एकर्डखौ खालामदों, आरो एकर्ड खालामनानै बियो चिफ जादों। अब्ला दिनै नोंथांमोना बेखौ मानो बुंदों जे प्रमदआ मानो इउपिपिएलआव जयेन जानांगौ, एबा प्रमदआ माब्रै मोन्थाय दं? अके, प्रमदआ मोन्थाय जाबाय, ओमफ्राय आबसुलाय मानि मोन्थाय? बेबायदि नोंथांमोना बुंदों। आं दिनै नोंथांमोना आबसुनि संबिधानाव बे लिरनाय दंखायो, गोनांथि जायोब्ला आबसुआ गावनि फिरफिला लानानैब्लाबो पलिटिकेलाव ओंखारनानै हारिनि रैखाथिनि थाखाय पलिटिकेलाव ओंखारगोन होननानै बे लिरनाय दंखायो। आरो बेखौबो नोंथांमोना गोसोआव लाखि, जोंनो जुदि सोलायनाय नांगौब्ला, जोंनि हारिया डेभेलप जानोब्ला जोंनो पलिटिकेलावबो मोजां लिडार नांगोन। आरो बे लिडारा सोरबा खलथाय मानसि जानाय नङा। जोंनो बिनि थाखाय जोंनो सासे मोजां लिडार नांगोन, जाय लिडारा हारिनि उखैनाय गांनायखौ गावनि मोदोम बायदि नांग्रा, जोंनो बेबायदि मानसिखौ नांगोन। बेनिखायनो लोगोफोर, आङो दिनै सानो, दिनै जुदि जोंनो सोलायनाय नांगौब्ला जोङो बे इउपिपिएलआसो लाबोनो हागोन। नाथाय आङो दिनै नोंथांमोनखौ बेखौबो बुंखागोन, जुदि इउपिपिएलआबो उनावहाय मोजां खामानि मावाबा आं इउपिपिएलखौबो बेबायदिनो बुंखागोन। दिनै नोंथांमोना आंखौ बिदि दासान जे बे एकसेटिया इउटुबार होननानैबो नोंथांमोना दासान। आं एकसेटियाबो नङा, आं ओरैबो नङा ओरैबो नङा, बाट आङो दिनै जिखौ सैथो नुहुरदों आङो बेजों सापर्ट होगोन। नाथाय मोनसे समाव जुदि इउपिपिएलआबो गाज्रि मावोब्ला, आंनि नुनाया बेबो गाज्रिब्ला, आं बिथांमोननिबो बिरुदि सानगोन। बेनिखायनो लोगोफोर, दिनै जोंनि जि सैथो बे जाबाय इउपिपिएल, बेनिखायनो जों इउपिपिएलखौ देरहाहोनांगोन। लोगोफोर, दिनै बिपिएफआ मोजां खामानि मावनायमोनब्ला, थाखा जायालासिनो बयनिबो थाखाय मोजां साननायमोनब्ला, गोरिब धोनि दुखिया गासैनिबो थाखाय साननायमोनब्ला, दिनै जोङो इउपिपिएल हान्जाया दिनै बे दानांगौनि खुनु गोनांथियानो गैयामोन। जिहेथु जों बयबो जौगानायखौ लुबैयो, अब्ला जोङो बयबो हास्थायो जे बर'आ बयबो खौसेथि जानांगौ, मोनसेयावनो थानांगौ, अब्लासो जौगागोन होननानै जोङो सानो। होमब्ला दिनै मोननै मोनथाम हान्जा दानांगौनि जेबो गोनांथि गैयामोन, जुदि बिपिएफ हान्जाया मोजां खामानि मावलांनायमोनब्ला। नाथाय बिथाङा गावनि माखासे थाखानि लुबैनायल' जों नुनो मोन्दों। बिथाङा
माखासे खामानिफोरखौ थाखानि लानानै मावदों बिथांनि माखासे हान्जाफ्रा बिथाङा नङाब्लाबो बिथांनि सेलाफ्रा बिथांनि माखासे मावथिफ्रा थाखा लायै लायै गावनि न'खरनि मानसिफोरखौल' मोजां मोजां खामानियाव सोनाय बा दुखिया मानसिफ्रा बेबायदिनो थालांनाय मेलेमजिबिफ्रा थालांनाय जायफ्रा मेलेम गैया खलथा बेफोरखौ थाखा लानानै साख्रि होनाय बेफोरखौ दिनै जोङो नुनो मोन्दों। बिनिखायनो लोगोफोर आङो दिनै नोंथांमोनखौ बुंगोन दिनै जोङो बयबो खौसे जानांगौ आरो जोङो गोदान जोंनो सोलायनांगौ आरो सोलायनाय नांगौब्ला जोङो जांख्रिखांनाय जोंनो नांगोन आरो बेखौ दिनै लाबोगोनब्ला UPPL आं सानो। लोगोफोर आं दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।